खुलुमबाय बड'खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ बिपिएफ दोलोनि गिदिर खहा। बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि मिरु युथनि आफादगिरि आरो 21 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारि बिथांजों लोगोसे युथनि मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जाखौ नागारना इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनायनि खौरां मोननाय जादों। बिथां जय मुसाहारिया इउपिपिएलआव जयेन जानानै गोख्रों बाथ्राजों बुंना होदोंदि जे आंनि बर' रायजो राजाफोरनि मावनो लानाय सिमाङा आद्रा जानानै दङ। रायजो राजानि थाखाय सरकाराव थानाय दोलोआसो खामानि मावनो हायो। बेनिखायनो आंबो रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो थाखाय सरकारजों गोरोबफैबाय आरो दानि बिटिआर सरकारनि मावनो लानाय बिथांखिफोर जेरै गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, मिशन बैसोमुथि बैफोर मावनो लानाय माखासे मिशनफोरखौ आं जोबोद मोजां मोनदों होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। फारसेथिं बे खोथाखौ लानानैनो बिपिएफ युथनि आफादगिरिफोरा माखासे फिनजाथाय होनायखौबो नुनो मोननाय जादों आरो बिथां प्रहलाद ब्रह्मआ ओरैबायदि बुंदोंदि जे बिथाङा मा जाहोनाव बिपिएफ नागारना इउपिपिएलआव थांखो जों बेखौ जेबो मिथिया। नाथाय जानो हागौ बिथाङा इलेक्शन गेलेनायफोराव फैसाफोर रिन जादों नङाबा माबा मोनसे लबाव थांदों। बिथांनि थांनायाव जोंहा जेबो गोहोम गोग्लैया। आलु गेसावनि बस्थायाव हाबदेरहैनानै बिथाङाबो सेवफाहैगोन होननानै गोख्रों रावजों बुंनानै होदों। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय सिडली बिधानसभा बियाबनि एमएलए बिथां जयन्त बसुमतारीखौ एनडिएनि बिजाथि महरै फोसावनानै होबाय। एमएलए जयन्त बसुमतारीखौ एनडिएनि बिजाथि महरै फोसावनानै होखांनायनि उनाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया गोसोआव जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदों। लोगोसे दोलोनि आफादगिरिनिसिम गाहाय नेहाथारि मासिनिफ्राय बिबान एंगारनायनि लाइजाम हरो होनना मिथिनो मोनबावदों। मख'नो गोनांदि हरखाबै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया बिबान एंगारनायनि हरनाय लाइजामखौ इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि एबा आथिखालनि रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया गनायथि होआखै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे बिथिङावनो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि बिबान एंगारनो नागिरनायनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदोंदि राजु नार्जारि बिथाङा जोंनि बयनिबो आंगो आरो आंनिबो फंबाय असे बायदि गोबाव सम जोङो जयैनो सोमावसारबोदों, जयैनो खामानि मावबोदों आरो जोङो बिथांखौ सावरायबाय थादों। इयुनाव जोङो बिथांखौबो मोजां जायगा होगोन आरो बिथाङा सासे जोंनिनो दैदेनगिरि। बिथांनि सनमान आरो अननाया जोंनि पार्टिनिफ्राय अराय दङ आरो जों बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। दुलाराय आसाम फरायसा आफादनि खावलायनायाव आसु धेकियाजुलि ओनसोलारि फरायसा आफादा धेकियाजुलियाव गोसोम फिरफिला बिरहोनानै सिएएनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। सनितपुर जिल्ला फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि शंकर दास, धेकियाजुलि ओनसोलारि फरायसा आफादनि आफादगिरि बागज्योति नाथ, गाहाय नेहाथारि बिबानगिरि बिकास कलिता जों लोगोसे ओनसोलारि फरायसा आफादनि मावख'गिरि आरो गासै 10 आरो 12सो मावख'गिरिफोरजों लोगोसे हानजा फरायसा आफाद आरो दालाय फरायसा आफादनि आफादगिरि सोद्रोमाफोरा बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लायो। इरिगेसन डिपार्टमेन्टनि सायाव बिक्रम दैमारिनि आरटिआइ। बिटिसिनि दै रानसारथाय बिफाननि सायाव गोख्रों बिबुंसार। बिटिसिनि बाहेरानि ठेकेदारफोरा इरिगेसन बिफाननि कौटि रांखौ लाना थांबाय। मोनफ्रोमबो बिफानाव बिटिसिनि बायजोनि कन्ट्रेक्टरफोरासो कौटि रांनि फाइल दं। बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरखौ हावरिया खालामदों होनना अल बिटिसि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया गोख्रों रावजों बुंसारदों। लोगोसे आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।